सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव आरो पायनियार क्लाब पालसिगुरिनि बानजायनायाव बीरेन कुमार उजिरनि स्मारक एबा गोसोखांथियाव होनाय बे सुपार डिविजन फुटबल गेलेनाया दिनै जोबबाय। आं थारै गोजोनगोन जे जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गासै मोन 20थामा बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो दिनै फाइनाल खेला आरो बेवहाय बाहागो लादोंमोन साउदरबिटानि दानसोरां स्पर्ट्स क्लाब आरो बागाननि बिरसा मुंडा क्लाबनि गेजेराव। दिनैनि बे गेलेनायाव दानसोरां स्पर्ट्स क्लाबा 2-0 गलाव देरहादों। देरहानाय जेननाया थाखायो गेलेनायाव, नाथाय बिनि गासैबो फुटबलनि जि डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ लाखिनानै गेलेनायनि थाखाय बिथांमोनखौ आङो साबायखर हरदों। जि गेलेनायनि मादकता, जि स्पिरिट, जि माबा दङ बेखौ लाखिजोबनानै बिथांमोना गेलेनो हादों, बिनि थाखाय गोजोननाय मोनदों। आरो सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि नेहाथारि डक्टर दुलेन आरो लोगोसे फुटबलनि नेहाथारि बिथां सानै सुनिल बर' आरो अमित बसुमतारीनि जि दैदेननाय, जि हेफाजाब, बेयो गासैबो जादों। आरो जोंनि बे गेलेनायखौ मदद होगिरि बिथां फ्रेन्सिक उजिर आरो बिथांनि न'खर अर्थात बीरेन उजिरनि दाता जानानै जि बेक्ति ओंखारबोदों बेखौ जों थारै धन्यबाद होनांगोन गोसो गोरबोनिफ्राय। बिथांमोननि थुलुंगायाव जोंनि सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय गासैबो क्लाबफ्रा बिदिहाय गेलेनो सुबिदा मोन्दों बे सुपार लिगखौ। दा आं खावलायगोन जे जोङो देग्लाय बोसोराव बिथांनि मुंख्लं एबा स्मारक गोसोखांथियाव होनाया जोबदोंब्लाबो उननि पर्यायाव जों सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सआ बेबायदिनो बोसोरथामखौ जों गुबुन बेक्ति जाय जोंनि सालबारि साब डिभिजनाव सिङाव थानाय जाय बेक्तिया अरायजों समाजजों गोसोखांनायाव मोनसे बिहोमा दं, गोसोखांथियाव बेबायदि बिहोमा गोनां बेक्तिखौ लानानै जों बेखौ होनायनि मोनसे हाबाफारिखौ लादों। आरो सोरबाफोर जुदि बे प्रग्रामाव जेरै आसाम फुटबलाव आन्डार 13आव सुजित नार्जारी गोसोखांथियाव होनाय जायो, आन्डार 15आव जोहोलाव सोमला बसुमतारीखौ होनाय जायो, थिग बिदिनो जोंनि बेवहायबो जों नाजादों जुदिहाय सोरबा जुदि बेक्ति मोनोबा न'खर मोनोब्ला जों बेबायदिहाय थाजोर भाबै जोंनि बे सुपार आरो ए डिभिजन बि डिभिजन बे लिगफोरखौ जों होनो थांगोन। आरो मोनसे फोरमायखादों जे आसाम फुटबला अल इन्डिया फुटबल फेडारेसननि गेजेरजों देग्लाय मोनसे गोदानै सार्कुलार होदों, बे जोबोद मोजां। बे जाहैबाय मा, गासै कम्पिटिसनानो क्लाबनि गेजेरजों जासिगोन। बेहाय डिस्ट्रिक्टआ खालि टुर्नामेन्टल' फाथिगोन, स्टेटआबो टुर्नामेन्टल' फाथिगोन। जेरैहाय पायनियार क्लाबनि आन्डार 30नि गथ'आ जुदि इन्टार क्लाबाव चेम्पियन जायोब्ला बे क्लाबनि गथ'फ्रानो थोंजोङै स्टेटआव गेलेगोन, इन्टार डिस्ट्रिक्टआव आरो बे क्लाबानो जुदि चेम्पियन जायोब्ला बे क्लाबनि गथ'आनो अल इन्डिया बा आइ लिगआव गेलेहैनो हागोन। गतिके बिनि खारनै अल इन्डिया फुटबल फेडारेसन आरो आसाम फुटबल एसोसिएशनखौ धन्यबाद हरदों। आरो दिनैनि बे फाइनाल गेलेनायाव आसाम फुटबलनिफ्राय फैनाय जा बरफुजारि दाङरिया, हेरेन गगৈ दाङरिया, बिथांमोनखौ धन्यबाद होबाय। बेखिनियानो धन्यबाद। 23 टिमा गेलेदोंमोन। एफिलिएटेड क्लाबा बेहाय 23 टिमा गेलेदोंमोन आरो बिथांमोननि गेजेराव जोंहा 3 जनाव जादोंमोन। जा लोखि बाजार एफआरएस क्लाबनि ए डिभिजनाव बे ए मोनसे माबायाव जायगायाव जादोंमोन, बियाव जादोंमोन मा जोंहा निमुवा, आरो बेवहाय जादोंमोन जावलिया देवाननि दैदेननायाव, आरो नैबे सियाव जादोंमोन पायनियार क्लाबनि दैदेननायाव। जोंनि बे बादायलायनाया जादोंमोन फैनानै क्वार्टार आरो सेमि आरो बेनिफ्राय फाइनाल बे गेलेनाया जालांबाय। আজি আমাৰ খালবাৰী জিলা ক্ৰীড়া সন্থা, খালবাৰী জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ পায়নিয়াৰ স্পৰ্টছ ক্লাবৰ খেলপথাৰত যি খালবাৰী জিলাৰ ছুপাৰ ডিভিজন লীগৰ যি চূড়ান্ত খেল অনুষ্ঠিত হ'ল, সেই খেলত উপস্থিত থাকিলোঁ আৰু অতিশয় আনন্দিত হৈছোঁ এইটো কথা জানিবলৈ পাই যে খালবাৰী জিলাৰ দৰে এখন জিলা য'ত যথেষ্ট প্ৰতিভা আছে কিন্তু বিভিন্ন ক্ষেত্ৰত পিছপৰা এখন ফুটবল জিলা, তাতো কিন্তু আজি 24টা দলে ইয়াৰ ছুপাৰ ডিভিজন লীগত অংশগ্ৰহণ কৰিছে। এইটো আমাৰ কাৰণে এইটো কাৰণে আনন্দৰ কথা যে আমি আজি ইয়াত যিখন চূড়ান্ত খেল দেখিলোঁ তাত ৰাইজৰ যিটো ভিৰ দেখিলোঁ, ৰাইজৰ যিটো সমাৱেশ দেখিলোঁ, দৰ্শকৰ যিটো ফুটবলৰ প্ৰতি যিটো মৰম চেনেহ দেখিলোঁ, সেয়া সঁচাকৈ শলাগিবলগীয়া আৰু প্ৰশংসনীয়। আৰু উদ্যোক্তাসকলে এনেকুৱা পৰিৱেশৰ মাজত এনেকুৱা ঠাইত, এনেকুৱা ভিতৰুৱা ঠাইতো যাতে অসম ভূটান ভাৰত ভূটান সীমান্তৱৰ্তী এটা এলেকা, তাত তেখেতলোকে যোগাযোগৰ যথেষ্ট অসুবিধা সত্ত্বেও এটা নিয়মীয়াকৈ ফুটবল লীগ টুৰ্ণামেণ্ট ইয়াত অনুষ্ঠিত কৰি আহিছে। যোৱা বছৰ ইয়াত আমাৰ অসম ফুটবল সন্থাই আন্তঃজিলা
ছিনিয়ৰ ইণ্টাৰ ডিষ্ট্ৰিক্ট টুৰ্ণামেণ্টখন আমি ষ্টেডিয়ামত অনুষ্ঠিত কৰাইছিলোঁ ইয়াতো তেতিয়াও যথেষ্ট আমি দৰ্শক দেখিছিলোঁ এবাৰো দেখিছোঁ আমাৰ কাৰণে অতি আনন্দৰ কথা অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তত চুকে কোণে ফুটবলক যে মানুহে এতিয়াও ভাল পায় ফুটবলৰ প্ৰতি মৰম চেনেহ ৰাইজৰ আছে সেয়া প্ৰমাণ হৈছে আৰু আমাৰ যিটো অসম ফুটবল সন্থাৰ আমি ফুটবলৰ লগত জড়িত যিসকল সংগঠক আমাৰ দায়বদ্ধতা বঢ়াইছে ফুটবলৰ কাৰণে কৰিব লগা কাম আছে মই উদ্যোক্তাসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ প্ৰয়াত বীৰেন্দ্ৰ কুমাৰ উজিৰ সোঁৱৰণী এই ছুপাৰ লীগ টুৰ্ণামেণ্টত পৰিয়ালে যথেষ্ট সহায় কৰিছে উদ্যোক্তাসকলে কষ্ট কৰিছে তেওঁলোকৰ প্ৰচেষ্টা যাতে ফলৱতী হয় তাৰ হেতুকে মই তাৰ কাৰণে সকলোকে আন্তৰিক শুভকামনা আৰু অভিনন্দন জনাইছোঁ 24টা দল যথেষ্ট বৃহৎ সংখ্যক দল আৰু এই 24টা দলৰ অংশগ্ৰহণে এই প্ৰতিযোগিতাখন সাফল্যমণ্ডিত কৰি তুলিছে ভৱিষ্যতলৈও এই উদ্যোক্তাসকলৰ প্ৰচেষ্টা সফল হওক তাকে মই কামনা কৰিছোঁ दिनै सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि जोहै थामथि बीरेन कुमार उजिर गोसोखां जोलुर बादायलायनाय बे फाइनाल गेलेनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै थारैनो आं गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे गेलेनायाव बाहागो लादोंमोन दानसोरां FC आरो बिथांमोननि हेंथायै गेलेदोंमोन बिरसा मुंडा स्पर्ट्स क्लाब थारैनो बे सिनियर डिविजन फुटबल लीग बे सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि जोहै जा गेलेनाय जादोंमोन दिनै बहाय माखासे मानि गेलेगिरि बे बाहागो लानानै जेरैबायदि बिथांमोना गेलेनाय दिन्थिदों आं मिजिंथिदों बिथांमोना दिनै जिल्ला गेलेमु आफादनि दैदेननायनि जोहै बिथांमोना गावबा गावनि जिथु गेलेनाय बे लामायाव निश्चय माने सायख'जानानै स्टेट लेभेलाव दावगालांनो हागोन आरो बेनिफ्राय आरो साबसिन गेलेनानै बिथांमोना गावबा गावनि बे गेलेनाय जिथु केरियार बे केरियारखौ दानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो थारैनो दा आरो बे मोनथिनानै गोजोननाय मोनदों बे दिनै सालबारि जिल्ला गेलेमु आफादा मोनथाम जन हिसाबै बे गेलेनायखौ होदोंमोन बे गिबिया जाहैबाय एभारेस्ट क्लाब बे एभारेस्ट क्लाब लोखि बाजारनि आन्दाराव आरो नैथिया जाहैबाय निमुवा एफसिनि आन्दाराव आरो थामथिया जाहैबाय पायनियार नैबे बे फाइनाल दिनैनि बे जानाय बे गेलेग्रा फोथाराव थारैनो बासिख' जाय क्लाब बिथांमोना दिनैहाय गेलेनानै देरहासार जानो हादों बिथांमोना दिनैहायनि फाइनालाव बे गेलेनायनि खाबुखौ मोनदों आरो दिनै बिथांमोना जाखिनि गेलेगिरि बिथांमोना बहाय बाहागो लाफैबाय बिथांमोननि गेलेनाया थारैनो इयुनाव आरो साबसिननिफ्राय हामसिन जालांथों आं बेखौ मिजिंथिदों लोगोसे सालबारि जिल्ला बे गेलेमु आफादनि गासै बिबानगिरि बानजायगिरि बिथांमोननोबो आं साबायखर बावदों मानोना बिथांमोना दिनैहाय जोलुर बे बादायलायनाय गेलेनायखौ होनानै जोंनि बे जिल्लानि बेंखनाव थानाय माखासे गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'नानै दिनै गावबा गावनि बे गेलेनाय बिथिङाव जौगानायनि जिथु लामाखौ होनायनि थाखाय लोगोसेयावनो आं फैनानै लोगोसे साबायखर बावनो लुबैदों जे बे गेलेनायखौ दिनैहाय दावगालांहोनायनि बेलायाव जा माने न'खरनिफ्राय बहाय राङारि बान्था होनानै दिनै गेलेनायखौ दावगालांनाय आरो जाफुंसार होनायाव हेफाजाब होबाय बिथांमोननि न'खरनिसिमबो आङो साबायखर बावदों आरो लोगोसेनो जाय बिथांमोना दिनैहाय बे गेलेनायखौ रेफारि महरै बानजायदों बिथांमोनखौबो आं साबायखर होदों जे बे जिल्लानि बेंखनाव माखासे बेफोरबादि पास जानाय एबा गनायथि मोननाय रेफारि माखासे बिथांमोना जोबोद सिरिबाङैनो खेलाखौ सालायदों आरो खेलाखौ सालायनानै दिनैहाय फोजोबनो हादों आरो बयनिसिमबो दिनैहाय आं गोजोननाय बावदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै जे गेलेनाय बे बिथिङाव सालबारि जिल्ला बर' गेलेमु बे आफादनि जोहै जेन मोजां गेलेगिरि जोनोम मोननो हाथों आरो इयुनाव जोंनि बे जिल्लानिफ्रायनो आसाम नाङै बा जोंनि इण्डियान फुटबल एस'सियेसनावबो जायगा मोनहैनो हाथों आं बेखौ मिजिंथिनाय जाबाय।